आंनि YouTube चेनेल नोंथांमोनखौबो खुलुमबाय आंनि नामा हास्सा लाहारि दिनै गामिनि दै बाना जानायखौ नोंथांमोन देखायनो नागिरदों नै नोंथांमोन दै बानाखौ नायलांदो नोंथांमोन दैया ओरैनो बानाल' जादों निफ्रायल' बाना दं नोंथांमोन नै नायहरदो नोंथांमोन दैया नायहरसाय ओरै नै ना मोनसे गारदों नोंथांमोन नुबाय नोंथांमोन मानसिफोरनि न'आवथ' रावनोबो हाबाखै खालि बे फारा गिदिरावसो हाबदोंना हाबाखै मिथिया बैथिं मोनसे माबा दंबावो ना माबा गामि नोंथांमोन बे गामिखौ हाबदोंना हाबाखै मिथिया नोंथांमोन बै जोंनि गामिया नै नोंथांमोन बै जोंनि गामिथिं थाखै दैया खालि बहायल' दैया गोथौलै बैथिं नोंथांमोन बे जोंनि गामिखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोङो फैबानो जाबाय I will not go in there. There is water. There. Come there. Ordan lebih teman. Tinggal kalau panasan teman, bayang. Ini kok. Dia pulang kan dia kok. Apa pun itu. Wih kakak. Hết thằng là xịn direct. Thằng là bây giờ khắp lắm xịn. Aduh, tidak mungkin. Nggak này, tengok dunia lem jepai. Bukan, teman. Teman ini video ko boy na pwede say, kung mo lang mo like, share, subscribe kalam, thank you for watching.